खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मानहानि खालामनायनि दाबिजों मोनसे खौरांगिरि मेल लादों। मोननै फेसबुक पेजनि हेंथायै आयेननि राहा लानो थाखाय साखाफारा जादों गरेसबर बालाबारि बिसिडिसिआ। मख'जाथावदि बालाबारि बिसिडिसिआव PMAOYG नि न'नि मुङाव बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा रां लादों होनना खौरां फोसावदोंमोन। मोननै फेसबुक पेजआव खौरां फोसावनायनि उनावनो बे अजदआ आबुङै नंखाय होनना दाबि खालामदों बिसिडिसिनि सोद्रोमा मजाम्मिल आली आरो मासिगिरि मिजिंस्रि बर'आ। मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिसिडिसिनि मासिगिरि मिजिंस्रि बर' आरो सोद्रोमा मजाम्मिल आलीआ सोरखारि न'नि मुङाव रावनिफ्रायबो फैसा गरसेबो लायाखै होनना रोखायै फोरमायो। लोगोसेनो जेबो रोखोमनि फोरमायथाय गैयालासिनो नंखाय खौरां फोसावनानै मजाम्मिल आलीनि सनमान हानि खालामदों आरो फेसबुक पेज P निउज आरो ABRS नि बेरेखायै थाबैनो आयेननि राहा लानाय जागोन होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावो। UPPLनि MPफोरा मिरुनि आबाद मन्थ्रिखौ लोगो हमदों। बिग्राम जी स्किमनि सिङाव सेरिकालचारनि थाखाय मजुरि हेफाजाब बिदों। राज्य सभा आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ पार्लियामेन्टआव थानाय गावनि मावख'आव मिरु आबाद आरो आबादारि अनसाय मन्थ्रि शिवराज सिंह चौहानखौ लोगो हमो आरो बिग्राम जी स्किमनि गेजेरजों जिउ राहाजों सोमोन्दो गोनां इनफ्रास्ट्राक्चारजों लोगोसे सेरिकालचार आरो कुकुन फिसिनाय खामानिफोरनि थाखाय मजुरिखौ सोफादेरनो थाखाय मोनसे दाबि गोसोखांलाय गथायो। बे थांखिया 125 साननि थाखाय प्रि ककुन फिसिग्राफोरनि थाखाय बेथनारि हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार लकसभा बियाबनि MP जयन्त बसुमतारीआबो लोगोसे राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन। खोला काश्मीरनि अनन्तनागाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव रौनिया हानजा आरो खुंथायखौ गोख्रों खालामनाय जादों। थांनाय बृहस्पतिबारखालिनि फुंबिलि समाव लश्करी ताइबानि सानै उदखारिनि न'फोरखौ सिलिंखार खालामनाय जादों। जाथायनि उनाव गासै हायेनाव रैखाथि गोख्रों खालामनाय जादों। उदखारि आरो बिसोरनि नेटवर्कजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय बिसोरनि थाग्रा खुलिफोराव सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला न'फोरा अनन्तनाग जिल्ला गौरीनि लश्कर उदखारि आदिल आहमेद तकर आरो हसनपरानि हारुन गनायनि न'खरखौ मैया बमाजों बेफ्रुहोनानै सिलिंखार खालामो। थांनाय बोसोरनि एप्रिल दानाव पहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव गौरी गामियाव आदिलनि न'खौ सिफायनाय जादोंमोन। फिन आरोबाव बिथांमोना न'खौ लुफिननानै थादोंमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे न'खरा गोदान लुनानै साननैसो सिगाङावनो थानो लादोंमोन। बुधबारनि मोनायाव रैखाथि हान्जाया न'फोरखौ बोखारो आरो उनाव बमाजों बृहस्पतिबारखालि फोजोबस्राङो। आदिल आरो हारुन 2018 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना उदखारि खामानिफोराव लोब्बा दंगासिनो दंमोन। भारत भुटान सिमा ओनसोलनि देवस्रियाव मानसि लांखारनाय हिउमेन ट्रेफिकिंनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफान एबा डिपार्टमेन्ट अफ वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि बानजायनायाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दावस्रि एमइ फरायसालिनि नब्लाङाव मानसि लांखारनाय थामहिनबा हिउमेन ट्रेफिकिंनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव बेंटल आउटपस्टनि साब इन्सपेक्टर हिमांसि बरा, CWC मेम्बार आशराफुल हक, SSB पार्सनेल आरो चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो आरो मानसि लांखारनाय सांग्रांथि मेलनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। लोगोसे बे हाबाफारियाव दावस्रि ओनसोलनि गोबां सरासनस्रा सुबुंफोराबो मैखोमै बाहागो लादोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2022नि गोदान हियारिंनि थामहिनबा सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि तारिखआ फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय
बिथांनि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि आंगो बिनानाव अनजालि दैमारिनि नाजाबोनाय आरो गोबां बारग' एनडिबि केडारफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो बिथां गेदेमानि मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय आथिखालनि दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनाखै एबा जेबो गारां दिखाङैखौ नुनो मोनदों। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौनो जेबो नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफा दंमोन, नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैनो हादों। एक्स एनडिबिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारि खालाराव एबसु इउपिपिअ एनडिबि आरो आसाम सोरखार भारत सोरखार जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन, बेनि गेजेरावनो बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय आद्रा जानानै थायो दफाया। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबायदि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय दैदेनगिरिया बिटिआर एकर्डनि सागानगिरिमोन, बेबायदि सागानगिरिया माबोरै जेलाव थाबाय थानो गोनां जाखो? आथिखालनि दैदेनगिरिफ्रा बेनि फारसे मानो गारां दिखाङाखै? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ थाबैनो जाहाथे जायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय, हाबा जाखानाय, गथ' गोनां एबा फिसाय गोनांखा आइजोआ खारनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो फिन आरोबाव चिराङाव बिहामजो खारनाय जाथाय। 1.5 बोसोरनि फिसा हौवाखौ लाना गुबुन हौवाजों खारनायनि सन्देह। जाहोन गैयालासे फिसायनि न' गारना खारदों रुमा नार्जारिया। फिसाय गैयिखौ खाबु लाना गुबुन हौवाजों खारनायनि सन्देह खालामदों बिहाव बिखुनजोनि। थांनाय 9 जुलाइ सनिबार खालि 1.5 बोसोरनि गावनि फिसाज्ला गथ'खौ लानानै खारदों चिरां कुंग्रिं ओनसोलनि 1 नं सान्थिपारा गामिनि रिन्दाव नार्जारिनि बिसि रुमा नार्जारिया। दा बेनिखायनो सोरबाफोर रुमा नार्जारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8135949435 नङाब्ला 8133039254 मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो खावलायदों न'खरनि सोद्रोमाफोरा। दासान्दि थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबाना सोमजिनायाव गोबांथार आंखाल नुजाथिदों रायजो राजाफोरा। रायजोनि गोबां जायगायावनो दैनि गोहोमखौ नुनो मोन्दों। गोबां जायगायाव हालाय-हाफाय सोमजिहोदों रायजो राजाफोरखौ। बेबादिनो फोथार एबा न' बां थानो जानो उसुबिदा खोख्लैदों। बेबादि दैबानानि गेजेरावनो एबा दैबानानि थासारियावनो शिबसागराव सासे प्रेगनेन्सि आइजोआ फिसा जोनोम होदों। जाय आइजोखौ सावस्रि मावथि आरो एसडिआरएफनि हेफाजाबाव जोनोम होनाय गथ'खौ दिखांनानै लायो। बे थासारिया शिबसागराव नुजाथिदों। आसामनि दैबानानि थासारिखौ मिरु मन्त्रि अमित शाह बिथाङा टेलिफननि जोहै गिबि मन्त्रिनाव खौरां लाहरदों। दैबानायाव खहा सैनांनाय न'खरफोरनो खहा सुफुंथाय एबा न' बां लुना होनाय आरो गोनांथि मददनि थाखाय सावरायो आरो थाबैनो मिरु नखर मन्त्रि बिफाननि थान्दैनि मोनसे दोलोआ आसामसिम सुलाद लानो थाखाय दैथायहरनायनि बाथ्रा फोरमायदों हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। हादोरनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि न'नि गाहाय दरखंआव कंग्रेस दोलोनि सुबुंखान्थि गैयै आरो गाज्रि आखु दिन्थिनाया हादोरनि सुबुंखान्थिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद लाबोदों होननानै फोरमायदों मन्त्रि बिश्वजित दैमारिया। बिथाङा बुङोदि आं दिनै हादोर नाङैनो हादोरसा बिजेपि मावख'आव कंग्रेस दोलोनि सुबुंखान्थि बेरेखा आखुनि हेंथायै खुंनाय मोनसे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हादोरनि सुबुंदारारि बेसेनफोरखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामनायखौ सोंखारिदों।
फिन आरोबाव दादगारि हाथिसार बिसिडिसिनि मासिगिरि अबसालम बसुमतारीनि बाख्नायजाथाव खामानि। गावनिनो बिसिडिसिनि सिङाव थानाय गामिफोराव दैबाना जानानै हा खुरखानायखौ नायदिंनायनि उनाव फिन रायजो राजाफोरनो अननाय होदों मासिगिरि अबसालम बसुमतारीया। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दादगारि हाथिसार बिसिडिसिनि सिङाव थानाय माजे बस्ति गामियाव अखा हानायनि जाहोनाव भुटाननिफ्राय दैनि बोहैबोनाय दैया देरनानै हा खुरखानानै गय आबादखौ गोबां खहा जानाय आबादखौ बासायनो जेसिबिजों जावनानै गुबुनजों दैखौ दानगारनायनि एबा बेलेगजों हरनायनि खामानि मावनानै होयो मासिगिरि अबसालम बसुमतारीजों लोगोसे बिसिडिसिनि सोद्रोमाफ्रा आरो हाथिसार बिपिएफनि प्राइमारि आफादगिरिजों आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। ओनसोलनि मानिजाथाव सासे दैदेनगिरि हरि बिश्वाया जेसिबिजों जावनानै गुबुनजों दानगारनानै होनायखौ मासिगिरि अबसालम बसुमतारीखौ साबायखर बावो, लोगोसे उननि समाव बिनिफ्राय साबसिन मावनानै होगोनखौ सोरखारनिफ्राय मिजिंथियो। लोगोसे हाथिसार बिपिएफ प्राइमारि आफादगिरि जसेफ बसुमतारीयाबो खामानि मावनानै होनायखौ मोजां जादों आरो उनावबो बेबादि मोजां खामानि मावलांबाय थानो हागोन होननानै बुंथिदों। गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय बिटिसि सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों मुसाहारिया। मुसाहारिया क'क्राझार जिल्ला दालवाबारि गामिनि थागिबि दाइरोम मुसाहारि आरो फुलेश्वरी मुसाहारिनि फिसाज्ला बोसोनगिरि मुसाहारिया आथिखालाव उत्तराखंड रायजोनि रुरके इन्डियान इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजियाव बिटेक आयदायाव सोलोंथाइ लागासिनो दं, जेराव गोबां रांनि गोनांथि जादों। गुबुन फारसेथिं गोरिब नखर जानायलाय बेफोर रांखौ हरनो थाखाय बोसोनगिरि मुसाहारिनि नखरा गोबां जेंनायाव गोग्लैना दं। बेनिखायनो गोजौ सोलोंथाइनि थाखाय आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों बोसोनगिरि मुसाहारि लोगोसे बिथांनि नखरा। प्रमद बर'नि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। प्रमद बर' सोरखारनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल जोबथा बेचनि गेजेरजों सा 50नि गेजेराव सा 37 फरायसाफोरा निट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां,
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।